प्रमद बर' सारा पावारलेस जाबाय नामा? पावार गैयि खालामदों CIT नि सासे रेजिस्टारखौ। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिगांग्रो आङो जासिनाय थाबाय जे आंनिफ्राय गिदिरसिन आरो आंनिफ्राय उन्दैसिन दे समान बैसोनि मानसि जानाय आदा आरो बिनानाव आरो फंबाय गासै आदै मादैमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ सिगांग्रो जासिनाय थाबाय। दा मेन खोथाया नैबेबायदि, दा जोंना क'क्राझार CIT आव जेन जानाय जेन मोनसे सैथालि ब्रह्म होननाय बिनि जेन मेन आङो आपडेट भिडिअ लाबोदों। नोंथांमोनहा जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायैनो नायलांदो। स्किप खालामबा भिडिअखौ बुजिनाय नङा। मेन भिडिअ थांनायनि सिगां आं नोंथांमोननो जे जानाय जाथाय आं बेखौ एसे फोरमायग्रोनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब। जेन सासे CIT नि जेन माबा मोनसे बेमाराव एसे थाथ'नाय, जेनेबा जायफ्रा बेमार जादों बियो थांथ'नो हायाबा सप्तासे बा साननै सानथामसोखौ माबा मोनसे आघात जानानै थानाय थाथ'दोंसोमोन। बेखौनो जाय CIT नि सासे प्रफेसारा PN फारिदा होननाया बियो गावनो आखायाव लादों। बे OSD बियो बे OSD मानसिया बियो PN फारिदा बियो जोंनि बर'नि जायगायाव थानानै बर'आ जेन'बा दा UPPL सरकारा प्रमद बर' सारा पावारलेस जाबाय नामा? दा सासे प्रफेसार साख्रि मावग्रा OSD मानसियासो बर'निनो सासे सैथालि ब्रह्म होननायनिखौ रेजिगनेसन खालामनानै गावसो पावार आखायाव लानो हालायनाय बियो मा रोखोम जोंनि नै दा UPPL सरकाराव मोनसे लाजिनांथाव जेन'बा मोनसे सरकार जाबाय नामा? बे मोनसे आंनि कुइसन। दा अब्ला रायजोफोर जोङो दा बिनि सायावनो बिजिरदों मानाव गेदेर ब्रह्म दैमारि आदाया, अब्ला जोङो बिनि बुंनायखौ जोङो खोनासंनानै आरो बे बिटिआर खुंथायनि गोहोखौ मानगोनां प्रमद बर'आ माबायदि मिस इउज खालामदों आरो प्रमद बर' बिथां थासेयावनो जोंनि अफिसारफ्रा बिटिआरआव थानाय जायफोर दिनै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि पावाराव थानाय व्यक्तिफ्रा बोरै हालाय हाफाय जानो गोनां जादों। दा लेटेस्ट आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। जोंहा दा मा नभेम्बर दा 28 नै थांनाय अक्ट'बर दानाव मोनसे नटिफिकेसन ओंखारदों। बे नटिफिकेसनाव ओरैबायदि लिरदों जे CIT नि रेजिस्टार बिथाङानो जाहैबाय सैतालि ब्रह्म। बिथाङानो दासिमबो रेजिस्टारावनो दङ, रेजिस्टार बिबानावनो दङ। नाथाय बिथांनि पावारखौ, बिथांनि गोहोखौ सासे OSD आ बोख्लायनानै गावनियावनो गाव लाइजाम लिरदों। बिथांनि जायफोर पावार, बिथांनि जायफोर बिबान मावनांगौ दङ बे पावारखौ आं लानाय जाबाय होननानै गावनो लिरनानै पावार गैयि खालामदों CIT नि सासे रेजिस्टारखौ। बे रेजिस्टारनि मुङानो जाबाय सैतालि ब्रह्म आरो जाय पावार लादों बिथाङा जाबाय प्रफेसार BN फारिदा। बिथांखौ जों सिनाया, नाथाय सैतालि ब्रह्म बिथांखौसो जों सिनायो। अब्ला नायदो, इडुकेसननि सासे मिनिस्टार हिसाबै बा चिफ हिसाबै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बे CIT निनो सासे मेम्बार। बिथाङा बोरै बे डिसिसनखौ लानो हाखौ जे सैतालि ब्रह्मआ सासे दासिमबो रेजिस्टार थानाय समावनो सासे इनचार्ज बाखि 6टा डिपार्टमेन्टखौ बै BN फारिदा होननायनो बोरै इनचार्ज होनो हाखो? बिथाङाथ' रिटायारबो जायाखै,
सासे मोनसे उसुबिदा माबायाव बेबस्थायाव सैतालि ब्रह्म बिथाङा गैया दाबो बिथाङा CIT निनो रेजिस्टार नाथाय बिथांखौ दिनै पावारलेस खालामनानै होदों 7टा डिपार्टमेन्टआव अब्ला जों दिनै बुंगोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि पावारा मेगन देखायावनो नायजेर गोथां दिनै जोंनि सानथाम सानब्रैसोनि आगोल बे लेखा ओंखारनायखौ जों नुनो मोनबाय अब्ला दिनै जोंनि मानसिया नुनानैबो नुयै बायदि मोनथिनानैबो मोनथियै बायदि दिनै बेबायदि ओंखारनाय लेखाखौ मानो थाखाय ओंखारनो मोनखो मानो थाखाय पावारलेस खालामदों रेजिस्टार थासेयावबो मानो गुबुननो इनचार्ज होदों बेखौ बुंनायाव आंखौसो गाज्रि मोनगोन नाथाय मानो खालामदों खालामग्राखौ दिनै गाज्रि मोननाय नङा बिसोरखौसो मोजां मोनगोन जोंनि मानसिया बिनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बेखौनो खावलायबाय थायो जे नोंथाङा BTC खौ पावारफुल खालाम गावनि आखायाव लाखि पावारफोरखौ नोङो मोजाङै इउटिलाइज खालाम होननानै जों बुंबाय थायो नाथाय दिनै नैबे आनएक्सेप्टेड बिथाङा रिटायार्ड जानायबा आलादा खोथामोन मा मोनसे गाज्रि अबस्थायाव थानायबा आलादा खोथामोन दाबो बे रेजिस्टार थासेयावबो बिथांनि पावारखौ दाननानै बिएन फारिदानो होनायखौ जों नुनो मोनदों बेखौ जों हामजायाखै बियो केन्सेल जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो मानो बेबायदि जानो मोनदों बिनि बेबस्थाखौ जों दिनै लानो गोनां जागोन जे बिएन फारिदा OSD बिसोर गावनि जेन मानि सरकाराव थानाय सासे CM जाखो बिलाय अब्ला प्रमद बर' सारा जेन बेखौ जेन दायथ' होनानैसो गावनो पावारखौ लांफिनदों नामा बे मोनसे कुइसन जाय बर'आनो मावखानाय सैथालि ब्रह्म अब्ला बियो जेन बिनि पावारा गैला नामा जेन CIT जेन लाबोदोंमोन बे CIT आव मावनाय जेन सासे प्रफेसार सैथालि ब्रह्म बेखौ रेजिगनेसन खालायनानै OSD जेने बिएन फारिदा बेखौसो बोरैहाय जेनेबा बेखौसो बेनो पावाराव होनायनि बियो माब्रै जाथाव बे मोनसे कुइसन जा बर'नि माखासे जेन साख्रि मावग्रा बेफोरखौनो दानजोबनानै गुबुन हारियासो मावनाय अब्ला दानि UPPL सरकाराव जेनेबा प्रमद बर' सारा गावनि जेन पावार एन्ड फांसन बेखौ लेस खालामनानै लाबाय नामा जुदि लेस खालामनानै लादोंबा जोंनि BTCआ बायफ्लेनाय लामायाव थांगोन सार बेखायनो मोजाङै सिन्था खालाम आरो रायजोफोर नोंथांमोनहा जेन बे सैथालि ब्रह्मआ जेनेबा रेजिगनेसन खालायजादों अब्ला रेजिगनेसन लेटार गारजादों बे रेजिगनेसन लेटार गारनायाव नोंथांमोना मा रोखोम सानो आरो नोंसिनि जेन खोथा नोंसिनि गोसोआव मा सानदों कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय जै बर' हारिनि।